खबर? जोंनि डि बड' बयस इउटुब चेनेलाव बेखौ बरायनाय थाबाय। नै दानिया जोंना नै अमा बुथारनाय हाबाफारिया सोलिगासिनो। नै दानिया जोंनि अमाखौ बिगुर सैबाय दङ। अमाखौ ब्रास हुदों, माबा हुदों, जिगाब हुदो, हुनो फात्ता मोनाखै। साहा लोंगासिनो आलासि दं जोंहा बिबाजैनि बिबथैनि न'आव। नै फै फै फै, दा नै फै फै। बेहाय जाबाय मैगं हानो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। मानसिफोरा सौफैथ'वाखै, टाइमाबो बारा जायाखै नालाय। बेफोर जाबाय मैगं, बेफोर मैगंखौ दसे उनाव हागोन, दसे उनाव खोथागासिनो नोंथांमोननो। मोजां नायलांबानो जाबाय लोगोफोर। बहुद दङ, कबि दं, अल कबि दं, आलु दं, लाव दं, गाजर दं, है बहुद दङ, सामब्राम दं, बहुद रोखोमनि दङ। नै बेयो जाबाय ओंखाम संग्रा न'। बियो गोबां माल बुस्थु दङ। नै दा जागायथ'वाखै जोंनिया, ओंखाम संग्राया दासो बहायना दोनजोबदो। लासै लासैनो जागोन, लासै लासैनो खिथालांजोबगोन आं फारसेनिफ्राय। जोंहा नै सैमा माइनाया बेस्रा बेदर मोनजायैनि बिराद दुखुआव सानैबो दङ। जोंहा सासेया अमाखौ गोदानो थाखाय सिखा रेडि खालामगासिनो। नै आरो जोंहा सासेयाबो नै अमाखौ गोदानो थाखाय सिखा रेडि जाखांबाय दं। नै लोगोफोर, नै दानिया जोंना नै गोदाबाय दं। नैनो खुरै गासिखौबो सुबाय दं, साराय माबा माबि बुहुद बुस्थु सुबाय दं। सुखांबाय, सुखांनानै लाना थांबाय। नै दानिया नै गासिबो आबैमोन, आनैमोन, आयंमोन, मादैमोन गासिबो दंजोबो। कबि दं, आलु दं, मटर दं, ए बहुद रोखोमनि दं, गाजर साजर गासिबो दं फारसेनिफ्राय। दानिया नै सासेया जोंहा दैनि थाखाय जगार खालामगासिनो, मटरनिफ्राय लाबोनो थाखाय पाइपखौ इनो साफा खालामगासिनो। दानिया नै मैगं सुदो। नै दानिया नै हिनजाव गोदान आरो हौवा गोदानखौ ज' होनो थाखाय बिराद साजायगासिनो, डेक'रेसन खालामबाय दं। स्टार्टिंआव नै बेफोरबायदि नेम बावो, फारसेनिफ्राय नायना ला, लासै लासै खोथालांबाय थागोन आं। माने गिबि खेब बेयो फार्स्ट स्टार्टिंआव आरोना, माने बेनि उनावसो संसिगोन ओंखाम ओंख्रिखौ। दानिया नै मैगं थाइगं आलौ बहुद रोखोमनि दं, गासिखौबो रेडि खालामजोबनानै सुनानै लाबोखांजोबनानै नै बेयाव मोजां दोनखाजोब्बाय, गासिबो रेडि खालामजोब्बाय। दालि, माइरं, मैगं गासिबखौबो, सामब्राम सब गासिखौबो सुना लाबोजोबनानै रेडि खालामजोबनानै नै हाबाय दं, दा हागासिनो। ओंखाम ओंख्रि संनो थाखाय नै सारायफोरखौ जानना लाखाजोब्बाय, दै होनानै गासिखौबो फारसेनिफ्राय। दानिया नै आलासि जिरायग्राखौ, हिनजाव गोदान हौवा गोदान जिरायग्राखौ साजायबाय, साजायखांजोब्बाय, कमप्लिट जाजोब्बाय। बेहाय जगोन आरो फाइनालि नै जों दा बेदर खेवबाय दङ, बेदर हारा थुख्रा माबायो एसे बे संबाय दङ। नै फुंनि, दा फुंनि जानाय खाजा जादो, गासिबो जाजोबदो, गासिबो दंजोबो। फुंनि जानाय खाजा बेयो, फुंनि ओंखाम जादो। नै जोंहा नै लोगोसे नै बिथाङाबो दं आसोला, नै गासिबो जागासिनो दा। गासिबो जाजोब्बाय दं, गासिबो जाबाय दं। नै फैयै फैयै जोंहा गुमायाबो नै दासो ओंखाम जादो फुंनि। नै बाजै दं आरो लोगोसे। हेल' लोगोफोर, नै फुंनि जानाय खाजा जाबाय, लोगोसे दं नै जोंहा खाथियाव दं आयं दं, बेबो जागासिनो। नै लोगोसे साइडआव नै जोंहा नै गासिबो दंजोबो जागासिनो। बे जाबाय सायनासालि, बेयाव आलासिफोर जिरायो। बे जोंना सासेया गय जादों। I want nobody but you. I want nobody but you. बे जाबाय हिनजाव गोदान हरनो थाखाय माल बुस्थु। बेहाय आं फार्स्ट जग्रोबाय, आं जग्रोनाय जाबाय। बेहाय नै बेफोरनो गोबां बुस्थु दं, आं जग्रोनायबाय आरोना, माने जना नायग्रोदों आं माने। बै आयनायाव एसे मोखां नायनो गोसो जादोंमोन, खिन्थु एसे अखाफोरा एसे माबाना नायनाय जायासै इयाव। नै दासो नै आलासिफोरा सफैजोब्बाय। नै फाइनालि नै दासो हौवा गोदान, हिनजाव गोदान, गासिबो आलासिफोरा नै दासो सफैबाय। नै लोगोसे नै गारजां बे गारजां खोथाजोबो। नै गासिबो नै दासो सफैनानै फैहांदों दायो गारिनिफ्राय। दसे समाव खोथाबाय दं नोंथांमोना। गासिबो दंजोबो। नै दासो आलासिफोरा फैबाय दं। दासो नै आलासि गोदानफोरा दासो सफैजोब्बाय। बे जाबाय मेथाइ, बिराद मा गोबां माबा माबि बुस्थु दं इयाव। मेथाइल' नङा, बियो गोबां माबा माबि लगायनाय। नोंखौ लोगो मोनोब्ला गोसो आंनि गोजोन मोनो। नोंजों रायज्लाय मोनोब्ला गावखौनो गाव बावगोमायो। जिउआव दंनाय मानि होबाय नोंनो अननाय आरो मोजां मोननाय। जिउआव दंनाय मानि होबाय नोंनो अननाय आरो मोजां मोननाय। फाइनालि नै दानिया नै आलासिफोरा ओंखाम जानायनि हाबाफारिया बिराद मुखुब जाना दं। नै जागासिनो आलासिफोरा गासिबो, बिथांमोनहा आलासि गोजा सब। मोजां जालाय फाय गोसो होनानै। अ भाइ, जाथारो भाइ। आदसा, नै दानिया आलासिफोरा जागासिनो ओंखामखौ। नै जोंहा बिरखां फाया नै बेदर राननायाव बिराद मुखुब, बेदर राननाय हाबाफारियाव गोलैदों बिथाङा। नै जागासिनो आलासिफोरा नै गासैबो दं। नै पागलनि दानिया जायगायाव जबाय हिनजाव गोदानजों हौवा गोदानजों। आरो गस्लाफोरावसो गिनाय आरो गोदान गाननानै जागासिनो ओंखाम दासो। जोंबाय थानो फैफिनगोननि मिजिंजों होबाय थानो अन्नायनि गोथार गोसोजों। गासिबो जाबाय दं ओंखामखौ। ओंखाम जानायाव बिराद मुखुब जागासिनो। नै जोंहा नै सासे बिथाङा नै दासो ओंखाम जादों इबो। नै दासो जोंहानिया नै गासिबो जाजोबनाय दासो जोंहानि मोखा। नानिया नै दासो जादों, बेदरखौ जानो हायाखै नानिया। रायज्लाय मोनोब्ला गावखौनो गाव बावगोमायो। जिउआव दंनाय मानि होबाय नोंनो अननाय आरो मोजां मोननाय। जिउआव दंनाय मानि। जाबाय। दिनै जोंहा बिफांबाय दं खाथियाव। जाबाय। जागासिनो नै। फार्स्ट स्टार्टिं आं नै बेदर दांग्रोदों। टेस्टि। जागासिनो जोंहा आफाया ओरैनो। ओंखाम जाखांना फैबाय। आब' सनामोननि खाथियाव, आबै सनामोननि खाथियाव दङ। एकदमबारे आंना नै बिब' सनामोन, आबै सनामोन गासिबो दंजोबो। बिराद मानसि बेरायख'नो हालायै। बिराद मानसिलै, मानसि बेरायख'नो हायि बिराद मानसि दङ, एरायख'नोनो हाया, मिथिबायना? सोर सोर मा होदों मा होआ जेबो मिथिस्लाबा। आबै आबै आबौमोन नै गासिबो जोंना गासिबो दंजोबो। सोरबा सोरबा माल बुस्थु होखांजोब्बाय, गय जानानै फैबाय बिदाय होनानै। नै दानिया नै आलासिफोरखौ बिदाय होदो। जोंहा बिबाजैमोना दासो गय जादो। न'खरनि माखा दासो थांदो नै गारि बाखोजोब्बाय जाजोब्बाय। नै दानिया थांनो लागानि गासिबो माल बुस्थुखौ दिखांनायनि जगाजग खालामनायफोरखौ आं नोंसोरनो देखायगासिनो। लोगोसे नै माल बुस्थु दिखांगासिनो थांनो लागानि बिदायनि। गासिबो बिदायना थांजोब्बाय गामिनिफोरा। नै गासिबो जना दंजोबो, रेस्ट लाजोबदो। न'नि माखाया एक्सट्रा जना दंजोबो। गुमै दं, आब' दं, बाजै दं, नै बिदा दं, लोगोसे नै जों जाबाय दं आबाया नै जोंहा बेयावसो इयो। थांनो गोनांनि आलासि माखानि गासिबो बिदायबाय, थांनो गोनांनि गासिबो बिदायबाय, गासिबो ओंखारजोब्बाय थांनो गोनांनि। बिदाय होजोब्बाय थांनो गोनांनि गासिबो। न'खरनि माखा गासिबो नै लामायाव बिदायनि थाखाय गासिबो नायजोबदों ओंखारनानै। सोरबा सोरबा गाबदोंसो दा बियो। जोंहा सिस्टेरनोबो गस्ला होदों। नै दानिया नै आलासिफोरा थांनो थाखाय गासिखौबो ओंखारजोब्बाय, रेडि जाजोब्बाय। जोबथारनायाव नै दा जों गासिखौबो नै आं देखायजोबनाय जाबाय। नै लाहार फाहार गासिबो ओंखारलांबाय लोगोफोर, मोजां मोजां नायला ओंखारनानै आलासि माखा ओंखारजोब्बाय।